एसे सिगां जोंनि क'क्राझार जिल्लानि अमेन बिपिपि सेक्रेटारि सब्रा नार्जारि आरो जोंहा मेलखौ सामलायनाय बिथां बडि प्रसाद बर'निफ्राय जागायनानै गोदानै दिनै बेवहाय जइन जानाय आरोबाव सानै सासे बिसिडिसिनि सोद्रोमा मेम्बार आरो सासे जोंहा फरेस्ट बे माने हाग्रा बिफानखौ बा हाग्रा ओनसोलनि थाखाय खामानि मावबोनाय मोनसे एनजिअ बिथांमोनहा दं दा बिथांमोनहा इउपिपिएलनि सोमोन्दै गावसोरनि जेखिनि माखासे अभिगता बेवहाय स्पष्ट नोंथांमोननो बुंनानै फोरमायलांदों आङो बारा गोलाव बुंनो सानला समाबो खम ओंखाम ओंख्रि संनांगौ दाउ अमा मोसौ मोसा बोरमा अमाफोर दं बे हिसाबै दसे ओरैनो बुंनो गोनां माखासे फंनै फंथाम बाथ्राखौ बुंनानै फोजोबगोन जायफोर दिनै जोंनि बिब' बिनानाव बिदा फंबाय नोंथांमोनहा जइन जाफैबाय जों नोंसोरखौ जोंनि हानजायाव गेबें गोसोजों बरायनानै लाबाय आरो दिनैनिफ्राय जोंनि हानजानि साफा साफा गोख्रों मावथि हिसाबै नोंथांमोनहा अरायबो खामानि मावलांसिगोन दा जोंनि जायफोर थाखानाय बिपिएफनि दैदेनगिरि मावथिफोर दङ दिनै गुबुन गुबुन जायगानि नोंथांमोनहा दंफैयो गोदानै हाबनो फैनायफ्राबो गुबुन गुबुन गामिफोरनि दं गामि दरसेनिल' निस्सय गैया नङा होमबा दा जेसेबां जोंनि गुबुन गुबुन गामिफोरनि दिनै बाव जइन जानो फैनाय आइफोर आफाफोर दङ बिथांमोनखौ गासैखौ मोजाङै बेंनानै पार्टियाव लानानै खामानि मावनांगौआ जोंनि दा नैबे प्राइमारि कमिटियाव थानाय दैदेनगिरिफोरनि दायित्व साफ्रोमबो जोंनि गोदानै हाबफैनाय सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै जोंनि प्राइमारि कमिटिनि नेताफ्रा मोनसे सिनायलायनायनि फोरबो खालामनानै लानांगौ गावबागाव प्राइमारि कमिटियाव दा दिनै हाबफैबाय जों सिनायलायला गाबोन न'आव थांनायनि उनाव सोर सोर हाबामोन सोर सोर मा गामिनिमोन आरो नेताया जोंहा जायफ्रा प्राइमारि कमिटियाव दङमोन बेखौबो नोंथांमोनहाबो सिनायजोबला बेबायदि मोनसे जायो दा बेखायनो जायफ्रा गोदानै हाबफैबाय साफ्रोमबो मेम्बारफोरखौ सानसे सम लानानै नोंथांमोनहा ज' लोगो हमलायलायनाय जोंनि प्राइमारि कमिटिनि जायफोर जेसेबां लिडारफोर दं कर्मि दं ज' लोगो हमलायलायनानै मोनसे सिना परिचयनि फोरबो खालामनांगौ आरो बेवहायनो जोङो उननि फैबाय थानाय समाव ज' खामानि मावलांनायनि मोनसे माबाखौबो परिबेसखौबो जों बानायनानै लानांगौ नङाबा मा जाबाय दा सोरनि दारै नोंथांमोनहा फैखो जइन जाफैखो प्राइमारिनि प्रेसिडेन्टनि दारै जाफैजोबदों सेक्रेटारिनि दारै जाफैजोबदों बिदिथ' नङा बिथांमोनहा मानसि लागायबाय जे नोंसोरनि गामियाव सोर दं लाना फै होनै फ्राय लाना फैजोब्बाय आरोखि नङा होमबा बिबार माला गानबाय आर'नाइ गानबाय जोंबो सहरबाय खिन्थु मोजाङै सिनायलायनाय गैला परिचय गैलायला रायलायनाय गैला बुजिलायनाय गैला बिबार माला सोखांनायनि उनावनो गावबागाव थांफिनबाय गावबागाव न'आव सोलिहैबाय थाहैबाय जोंबो जोंनि खामानिखौ मावबाय थाबाय दा बेबायदियाव मा जायो मालाबा गावजों गाव ओरैबायदि सानफ्लांलायनाय फैयो मा जों पार्टियाव जइन जादोंब्लाबो पार्टिनिफ्राय जेबो जथन लानायखौ मोनाखिसै जोंखौ जेबो रायदावाखिसै जोंखौ जोथोन लायाखिसै जोंखौ माने खामानि दामानि मेल मिटिं सभा समितियाव बे रोखोम माने थांनाय मानायनि जेबो खबर गैया मिटिं माथांनि जेबो जों खबर मिथिया जोंखौ लानानै मावा बेफोरबायदि माखासे सानलायनाय मालायनाया फैयो बे कमिउनिकेसन गेपआ जायो जगा माने जोंनि गेजेराव गेप जायो दा बेखायनो प्राइमारि कमिटिनि नेताफ्रा जोंनि एग्जिकिउटिभनि मानसिफ्रा जायफोर दैदेनगिरि बिथांमोन दं बे गासैबो हाबफैनाय मानसिफोरखौ लानानै सानसे आलदा भाबै नोंथांमोनहा मिटिं जानांगोन आं बेखिनिखौ खावलायबाय दा बाथ्रायाथ' दाहाय स्पष्ट बुंखाबाय जों बुंनायनि सोलाय जायफोर बिथांमोनहा सिगाङाव इउपिपिएलआव हाबनानै थाहैबाय बिथांमोनहानो दा सयं जायगायाव थांनानै मा नुखो बेखौथ' स्पष्ट बुंफैबाय नङा होमबा इउपिपिएल दला सिगाङाव सरकार बानायनायनि सिगां रायजो राजाफोरनि सिगाङाव जेरैबायदि माखासे गोदै गोथाव बाथ्रा बुंनानै ओरै मावगोन थोरै मावगोन होननानै जबान होदोंमोन बेफोर गासैबो दिनैहाय फेलें जाजोब्बाय नङा होमबा मा जबान होआमोन जबाना जाहैबाय मा जोंनि सरकारा फैनाय लोगो लोगो
बिटिसिआव जोङो करापसनखौ फोजोबगोन होनदोंना होनाखै जोंनि बिटिसि सरकार बिसिडिसि लेभेलनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंनाव खुनु दिन करापसन थाखा जानाय मानाय बिदि दुर्निथिया थानाय नङा होनदोंना होनाखै होनदों नङा होमबा बेनिफ्राय मा होनदों मोनफ्रोमबो अफिसाव मोनफ्रोमबो ब्लक अफिसाव डिसिडिसिफ्रावलायनो रायजो राजाफ्रा कमप्लेन होनो हागोन बेनि थाखाय कमप्लेन बक्स बानायगोन जाहैदों नंगौना नङामोन कमप्लेन बक्सआव थांनानै नोंथांमोनहा सोरनि एगेन्स्टआव सोर थाखा जादों सोर मा थगायदों सोरनाव मा होनो होननानै मा थाखा बिनानै लाबोखो होखोना होदिया मोनाय मोननै बेफोर गासैखौबो लानानै कमप्लेनखौ लिरजोबनानै बे बाकसाव सोनानै दोनगोन आरो बे कमप्लेन बाकसाव सोनायखौ प्रमद बर'आ गासिबो लांजोबनानै फरायनानै बेनिफ्राय सोरबा जुदि जोंनि रायजो राजाखौ थगायदोंबा थाखा जादोंबा थाखा लानानै मावना होआखैबा बेबायदि नेथाया सोर बेखौलायनो बिसोरो एक्सन लागोन बेनि थाखाय ब्लक अफिसफ्राव डिसि अफिसफ्राव बबेबा माने डिपार्टमेन्टनि अफिसफ्राव बिटिसि अफिसाव कमप्लेन बक्स बानायनानै दोननायनि बाथ्रा होनदोंना होनाखैमोन होनदों दा बाहा कमप्लेन बक्स नुबाय बिसिडिसि अफिसाव नुवाखै बिडिअ अफिसाव कमप्लेन बक्स नुबाय नुवाखै बिटिसि सेक्रेटारिएटआव कमप्लेन बक्स नुबाय नुवाखै जेबो कमप्लेन बक्स बिथांमोना खालामाखै आरो होनबाय थाखा जानायखौ जों होबथाजोबगोन बयनिख्रुइ बांसिन थाखाया दा गावसोर जागासिनो दं जायाखै रायजोफोर बिसिडिसिआव दा मेम्बार चेयारमेनफ्रा जाहा बे माबाफ्रा चेयारमेनफ्रा बे आइएवाइ पिएमएवाइनि न' लुग्राफोरनिफ्राय माथो 5,000 10,000 15,000 थाखा होआबानो माने सेकेन्ड किस्तिनि न'खौ आपल'डखौनो खालामा नामानो माथो रायजोफ्रा खोन्थायो जोंनो नंगौना नङा आइफोरा बाबार नंगौ थाखा जाया होननाया थाखाया जागासिनो दं जाहैबाय दा बे मोनसे जाबाय ओमफ्राय इलिगेल खामानि मावनायखौ बन्द खालामगोन होनना बुंदोंमोन बिसोरो दा इलिगेल खामानि मावनायखौ बन्द खालामनो होननाया मा खालामबाय बै बिसिडिसिनि चेयारमेनफ्रा जोंनि बे गरिब गुन्द्राफोर न' मोननाय जायफ्रा आइडि नाम्बार गाखोजोब्बाय बे आइडि नाम्बारखौ नैबे बिपिएफनि नैबे सोरनिबा होननानै दानला जोब्बाय जाहैदों दानदोंना दानाखै दानदों बे आइडि नाम्बारफोरखौ दानला जोबदों बे इलिगेल जादोंना जायाखै एफाफोर जादों इलिगेल खामानिखौ मावजेनलायबाय बिसोर दाना दा मा खालामबाय बे दानि पिएमएवाइनि न' लुनाया पिएमएवाइनि जेसेबां न' लुगासिनो दं दा बिसोरो बेलाय 2016-17आव 2018-19आव बे बिपिएफनि आमोलाव बिपिएफनि बे चेयारमेन मेम्बार ब्लकनि इन्जिनियार बे जिआरएसफ्रा फट' खेबै लांनानैसो बेखौ दिल्लीयाव सेंसननि थाखाय हराखैमोन आरो बे जों दिल्लीयाव सेंसन खालामनो हरनाय थाखा माबायासो लिस्टनिफ्रायसो दा सेंसना फैजोबदों बेखौसो बिसोरो दा गावसोरनि गभर्नमेन्टआ ग्रोब फैनानै मिलायनायखाय न'खौ लुगासिनो दं आरो मालाय बिसोर बानायनाय सेंसन नङा बे आइफोराबो जोंनि दिनाव जों लिस्ट खालामनानै दिल्लीयाव हरखानानै सेंसनखौ जोंनि आमोलावसो जों खालामनाय दा लुनायासो बे कर'ना जानायखाय एसे देरि जादों आरो आसामाव माने बे बिटिसि इलेक्सन खुंबाय इलेक्सन खुंनानै सरकारा बिसोरनि जा फैगारबाय बेवहाय बिसोर लुनो मोननायल' जादों बिसोर खालामनाय सेंसन नङा दा बेखौबो मा खालामबाय बिसोरो बे पिएमएवाइ न' मोनग्राफोरनि न'खौ एकदम बासि मा खालामबाय नैबे बिपिएफनि नैबे दस्रा पार्टिनि होननानै बे बिपिएफनि मानसिफोरनिखौ सासेबो होननाङा होननानै दानला दुनला खालामनानै नायगार अयनाय खालामबाय आरो मालाय बेबायदिया बे कसुगाव ब्लकआव बिराद दङ बे बैरालियाव दङ नोंनिखौ दानदों र' सिन्था खालामनाङा बे बैरालियाव दङ बे रायखंबारियाव दङ गाम्बारि बिलाव दङ जेसेबां नैबे कसुगाव समस्तिनि बिसिडिसिफोर दं बेवहायनो एकदम दाननाया बारा जादों आरो बेखौ जोंहा उकिल मोसाहारिया दानहोजोबदों जाहैदों उकिल मोसाहारिया दानहोदों दा रायजोफोर जोंनि बिब' बिनानाव नोंथांमोन बे थाखायाथ' प्रमद बर'नि नङाना नंगौसे बे पिएमएवाइ न' लुनायनि थाखायाथ' इउपिपिएलनि नङाना बे थाखायालाय भारत सरकारनि थाखासो बेखौ गावसोर मोसौ फाननानै अमा फाननानै दाउ फाननानै माइ फाथो बेसर फाननानै बिमा बिफानि थाखाफोर बायदि गावसोरनि थाखाजों लुनाय थां माथां मालाय सरकार भारत सरकारनिफ्राय फैनाय थाखाखौनो लाथोंना रायजो राजाफ्रा नङा होमबा मानो मेगन सानानै दानला दुनला खालामनांगौ गावनि बिसिनि जौथुकनि थाखाजों लुनांदों नामा बियो हा
गावसिनि अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय दाउ फिसिनाय बिदि मोसौ मोसा फाननानै फिसिनाय माने फिसिनानै फाननायनि थाखाय जोंथ' लुनाङाखैना बेबायदि लुनांबा आं हालाले होननानै दानलाबायनो हागौ खिन्थु बिदिथ' नङाना भारत सरकारनि थाखाय लुना लाथों जेरै जाय मोननो लुथों हगारनांगौना हगारनाङामोन एफोराबाफोर लुहोनांगौमोन ना बिसोर दानिया मा जाबाय बे गरिब गुन्द्रा रान्दि दुखिफोरनि न' मोननांगौखौबो दानना होनानै जोंनि बिदा फंबायफ्रा दिनै न'खौ मोनला बेसेबां गाज्रि खामानि मावनाय जादों बियो गावसोर मोजां मावनो होननानै बाथ्रा बुंनाया बेनो जाबाय अन्याय भाबै गरिब गुन्द्राफोरनि न'खौ दानलाजोबना होनानै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनि पक्षे बिराद अत्याचार खालामनाय जाबाय बियो अन्याय खालामनाय जाबाय बियो आरो बे जाबाय बिथांमोननि सरकार सालायनायनि गोरोन्थि मोनसे माखासे माने बिथांमोननि माने माने मा होनो भुल सासन नीति बिसोरथ' बिराद खोथा बुंदोंमोन ना जों बिराद मोजां सासन खालामगोन होननानै बेखौ लाखिनो हायाखिसै बिसोर दानिया नायदो आइफोराबाफोर जोंनि बिदा फंबायफोरखौ सेंग्रा सिख्लाफोरखौ मा खालामा जे न'खर न'खर साख्रि होनो होननानै बिसोर थगायाखैमोन बुङाखैमोन साबसेनि फिसाया दा साख्रि मोनदों रायजोफोर गांसे बहत गांसे साख्रि होनबाय दे बिपिएफनि न'खराव साख्रि होनांला जों बुजिनानै लाबाय इउपिपिएलनि न'खर न'खर साख्रि होनानै लादोना मोनमारबायसो दा हमना लादो जेन'बा जायफोर जोंनि बिदा बिब' बिनानावफ्रा दिनै बाव जयेन जाफैबाय नोंथांमोननि न'खरावबोथ' लेखा गोरों फिसा फिसौफोर दं नङा होमबा नोंथांमोननि न'खरनि मानसिया मोनबावथ' जागौमोन नङा होमबा खिन्थु मोनाखिसैना बिपिएफनि न'खराव दाहोसै दे मानिनानै लाबायना खिन्थु गावसोरनि इउपिपिएल खालामग्रा न'खरफ्रावथ' दाहालागै सानै साथाम न'खरसेयाव साख्रिया मोनाखिसिगौमोन ना मानो होनोबा गांसे बहतनि बदलै सासे साख्रि होनना बुंदोंमोन गतिके साथाम साब्रै फिसालाफोर दङ लेखा गोरोंजोब साथामबो मोनजोबनांसिगौमोन ना दाहालागै मानो मोनदिया साख्रिया मोनाखिसै 3 बोसोर 4 बोसोर जालांबाय सासेबो साख्रि गैया इफोराबाफोर माबायदि सरकार जाखो बियो माबायदि सरकार जाखो साख्रि होनो हायो चौकीदार पियननि साख्रि होनो हाया लासिं सिं खेरानिनि साख्रि होनो हाया लासिं सिं गोदो हाग्रामा महिलारिया मालाय बोसोरे बोसोरे सानथ्र'हायै चौकीदार पियन खेरानि महरी हिसाब सारा साख्रि होबोदों 100टा ओंखारदोंबा 90टाखौनो जोंनि जेनेबा नाफाम जाग्राफोरखौ होलाजोबदों बे 10टाखौ गुबुनफोरनो हादों गुबुन हारिनो दा प्रमद बर'ना उल्था दा जोंनि बिटिसिआव गासै 10,000टा पस्ट खालि दङमोन आइफोराबाफोर थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि चौकीदार पियन खेरानिनि लांदां पस्ट खालि जानानै थानाया सोरबा थैबाय सोरबा रिटायार जाबाय बेबायदि खालि पस्टआनो गासै 10,000टा दंमोन दा बे 10,000टा पस्ट खालियाव बिटिसिआ गावनो इन्टारभिउ खुंनानै गावनि मानसिखौ साख्रि होनो हायोमोन दा आसाम गभर्नमेन्टआ मा खालामबाय बे बिटिसिनि 10,000टा पस्ट खालिखौ आसामाव दिसपुराव लानानै थांजोबनानै दिसपुरनिफ्रायसो गावसा इन्टारभिउ खुंनानै गावसोरनि हारसा मानसिखौ गासैबो एपइन्टमेन्ट होनानै जोंनि बिटिसिआव फाथायहरजोब्बाय बर' फिसाफ्रा जाबावदो दाना मोनबावगोन वान जब मोनसे भट सासे साख्रि होननाया जाबावगोन दाना जिसिबां 10,000 पस्ट खालि दंमोन दिसपुरनिफ्राय 1 लाखटा साख्रि हिमन्त बिश्व शर्माया जे होबाय बे 1 लाखटायावनो जोंनाबो 10,000आ दंफाहैयो आरो बेयावनो दा हारसाफोरखौ मालाय दिसपुरनिफ्राय साख्रियाव थिसन नोंनि बिटिसिआव फाथायहरजोब्बाय दा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोर बेखार लेखा गोरों बे सेंग्रा सिख्लाफ्रा ओंखाम जानांगौ थोरसिनि ओंखामखौ बिसोर मा खालामबाय सेनानै जाहोजोब्बाय आरो मालाय बाहा थांखो बे साख्रिया बहा थांखो साख्रिया आरो बे जोंनि आइजोफोरनो नायदो दाना जोंनि आइजोफोरखौ मा होनामोन 75,000 करि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनायनि मोननो जे गांलाब गांथाब एकदम माने फिसायनि खोथा मानिया फिसानि खोथा मानिया एकदमबारे थांबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा मोनगोन 75,000 मामुलि नामा एकदम फिसायफोरखौ लाखोमा थांखोमालायबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 गाहाम फैसा मानो थोआ होमबा दा बेसेबां मोनखो गैया दा दाख्लै माबा 25,000नि चेक रानलाबायदोंनो बेंकआव थांनानै चेकखौ गथायहैबा बेंकआव फैसा गैया नै बे चेकनि एकाउन्टआव मोजां जाबाय बियो चेकआ मोननानै एकदम हामफ्ला सिमफ्ला होलांबाय नोंसोरो बेंकआव चेकआ मोननानै जेला थांनानै चेकआ फैसाया गैया होमबासो एकदम माने पापिफ्रा सुनिफ्रा थगायबाय होनना रायबोबाय
नोंबा सेगानो 2 नाम्बारिखा एफोराफोर मिथिबाय सेगानो 2 नाम्बारिखा हा बेबायदि सेकखौलाय आं बाहावनि खसुगावनि कम्पिउटाराव दिहुननानै रानलाबायनो हायोना हाया आंबो राननांगौ ना राननाङा दा हा नङा 2 नाम्बारि सेकखौ होनना थाखा गैयै सेकखौ दा बेखायनो खबरदार बेबायदि खायदा बुद्धिया बिसिनाव गेसावा दङ आरो मा खोनाबाय जोंनि बेबायदि गाज्रि बुद्धिखौ रोङाखै सोलोङाखै जोंनिया गोदो मा दहाय जोंहा बायदिवा बुंदों गोदो जोंहा बिपिएमनि सरकार थाबा जोंनो रानदों बिदिखौ मानो जे आङो 2016 एमएलए जाजेनबा आसाम गभर्नमेन्टआव मोनसे स्किम दंमोन मामोन बियो कनकलता महिला सबलीकरण आसनि बेवहायथ' मा 10,000 प्रथम मोनजेनोमोन नङा होमबा उनाव आरो हाबबावोमोन 25,000 जाहैयोमोन नङा होमबा बेवहाय आं मा खालामा आङो नैबे इउपिपिएलनि नैबे बिजेपिनि नैबे बिपिएफनि होननानै रावखौबो बासियाखै एफोराफोर मिथिबायना बिब' बिनानावफोर मानो बे जोंनि बिब' बिनानाव बे जोंनि माने माबाफोरखौ जोङो मिसा-मिसि मानो पार्टिनि खोथा लानानै सरकारनि फैसासो बेखौ मोननांगौखौ आं मानो बादा होनांगौ फालाय आङो बबे हान्जानि बबे सोर बेखौ नायालासे जेसेबां आंनाव सेल्फ हेल्प ग्रुप थांदों लागातार एप्रुभ होननानै मोनजोबखादों मोनदोंना मोनाखै फाक्का आंनाव बेबायदि नियम गैया माइ गाबजुजा आं मिथिगौ बयबो बर' आंबो बर' नोंबो बर' बयबो बर' बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मन्त्र बियो मिथिबायना नोंबो बर' आंबो बर' बयबो बर' जों गासैबो बर' बर'नि साननाया बर'नि मावनाया आंनि धोरोम आंनि हाबा बेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोन्थोर आरो बेखौ लानानैसो आं दा मावो आं जेखि खामानि मावा आंखौनो मानसिखौ नैबे इउपिपिएल नैबे बिजेपि नैबे बिपिएफ होनना बासिया आंनि मोखाङाव जेखौ आं नुबाय बर' मानसि आंनि बिब' बिनानाव बे मा हान्जानि बेखौ आं गोसोखाङा मिथिबायना बिदिनो आं हरजोबदों बिसिना खिन्थु मा खालामबाय हे सालाह पालवाननि बिसि बियो पालवाननि बिसि नालाय बेथ' बिपिएफसो बे पालवान बिसि थानाय सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनला मिथिबाय अथ'स' बे पालवान बिसिजों गासै साबायानो बेनाबो इउपिपिएलनि मेम्बारा दंफायो ओमफ्राय साबाया जेन'बा बिपिएफनि दाना होनना बुंसै उखिला ओइ नोंसिनालाय साबाल'सो इउपिपिएलनि बे साबायालाय बिपिएफनिसोना पालवान बिसिमोन दं बिसोरखौ सारेन्डार जाहोनांगौ नङाबा हरा होनो दाना बेयावनो जोंनाबो आइजोफ्रा जाहैसै है सारेन्डार जायाबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोनानो माबा सारेन्डार जादोहाय होननानै बै इउपिपिएलनि हिन्जावफ्रा बिपिएफनि हिन्जावफोरखौ नारसिनसै दाना नारसिना बेयावनो दांना होनसै जोंनाबो थांफानोसै स्रेट थांनानै बिबारा गानहैबाय मालाय बेबायदि अनेक जादों खबरदार बेनिफ्राय बांसिनखौ जोंनि सरकारा उनाव हैगोन मिथिबायना बिसिनि बे अयनाय बानाय मुगै सुगै बेबायदि एकदम थगायनानै माने जोंनि आइजोफोरखौ एखेबारे भुवा 2 नम्बरै सेक रानलाबायना होनानै थाखा गैया मा गैया बेंकआव गांलाब गांथाब थांला होनानै खामानि गैया सेस जाथारगोन बिदिखौ दा खालाम खबरदार बिदिखौ एसे माने बिदिजों दाफांलाबाय दा बेफोरबायदि खालामबाय ओंखायनोथ' गाज्रि मोनबाय प्रमद बर'नि सरकारखौ होनोथ' हायाखै लामा सामा जेबो गैया गासिबो हारावजोब नङा होमबा बाहाथ' दं नोंथांमोननि गामियाव बाहाथ' मोजां लामाखौ दं बे लामा जानायफ्रालाय गासिबो हाग्रामानि आमोलाव जाजोबनायसो नंगौ नङा गासैबो जोंनि आमोलाव मावजोबनाय बे कारेन्ट जोंनो हरलाजोबनाय मा हरदों बिसोरलाय गासिबो जों मावजोबनाय जेबो गैया बिसोर मावनाय जेबो गैया जेरै नायो एरै खोमसि खोमलाव नंगौ जेरैखि नाया जेंसि जेंला जोब खोमसि खोमलाव जोब बिसिनि देशा प्रमद बर' फैनायनि उनाव एकदम अन्धकार अमाबस्या जेबो गैया एफोराबाबो नंगौ नङा दा बेखायनो बे प्रमद बर'नि हान्जाखौ रावबो मोजां मोनला दा गांलाब गांथाब एखेबारे ओरै संकसनिफ्राय फासनैसिम जेसेबां सा खोला सानजा सोनाब जोंनि बिटिसिनि रायजो राजाफोर दं होनना बुंबाय मा दा बे प्रमद बाबुआ खामानि गैया उदैयाल' बेना देरदों रायजोफोरनि जेबो मावाखिसै गतिके बेबायदि लिडारजों बेबायदि पार्टिजों सरकारजों जेबो जाया जोंहा फुराना हाग्रामा महिलारिखौनो सरकाराव लाबोफिननांगौ बै होनानै दा हनै बै बिथाङा दा फुरानाखौनो जोंहा लाबोफिननांगौ होननानै
बयबो दा UPPL खौ गारनानै प्रमद बर'खौ नागारनानै BPF आव गिदजाब फैजोब्बाय सरकारा जों बानायगोना फाक्का जाखाबाय मिथिबायना एकदम फाक्का खाजै जोंना सरकारा खालमासि जागोन खिन्थु कारण BTC इलेक्शना खालमासि जागोन दा बेनि सिगांनो नैबे MP इलेक्शनाव जों देरहाग्रोनांगोन MP इलेक्शना जाबाय सेमि फाइनाल खोनाबाय बे MP इलेक्शनावनो बिसिनि आखमनि रोदाखौ दानख्रेबनानै सिखारनो हायि बायदि खालामनानै दोनखानांगौ खोनाबाय बे सिखारवाजों दानख्रेबनायखौ मोनाखै आङो फराफाफोर आङो एखेबारे बे भटनि बोलोजोंसो होनदों खोनाबाय बेजों भटनि गेजेरजोंनो बिसोरखौ फेजेनथारनानै जाम्ब्रि हाबनानै मोखां गन्थं देखायनो हायै न' सिङाव थाखोमा नांनाय बायदि अबस्था खालामनांगौ लाजिनानै न'निफ्राय ओंखारनो हायो उकिलनि गामियाव उकिला गानै गांथामल' मोननाय मेम्बारनि गामियाव मेम्बारनि बिसि फिसाल' मोननाय हा बाखिया रायजोफ्रा उल्था जानाय बेबायदि खालामजोबबानो होनबाना बिसोर न' सिंनिफ्राय ओंखारनो हानाय नङा बेनो आखौबो दानख्रेबनाय मिथिबायना रायजोफोर होनबानो नायदो जोङो देरहानाया पाक्कासै आरो देरहाबाय एमपिआव देरहानाय लोगो लोगो मिथिनानै लादो खालमासिनि BTC इलेक्शनाव जोङो एकदम लं लेट बारग'लांखाबाय आरोमा जोङो सरकारा जों बानायहैखाबाय सरकारा जै बानायबाय नायदो आइफोर आफाफोर जोङो दा प्रमद बर'आ जेबो मावनो हायाखै खामानिखौ बेखौ जों मावगोन आरोमा गासिबो जों मावगोन एकदम दा सापर होजोबनांगौ बयखौबो खुरमा बाहागि लोगो दोगो बुजायनानै थिग खालामनानै लादो दे दा दिनै नोंथांमोनहा बेवहाय बिराद मोजां ज' जाफैदों जों बिराद मोजां मोनदों हा दा बेखौनोथ' प्रमद बर'आ थगायनानै माबादोंमोनबा मिथिबाय दा नोंथांमोननि फिसा फिसौआ BA पास MA पास जानानै दं साख्रि मोनाखै बेनो सुजुगथारसै थगायनानै आखायाव लानानै बेसोरखौनो राजनितियाव बाहायनांगौ होननानै बेखौ लानानै थांनाय खार'ना बे जादों न'खर साख्रि होननाया बेवहाय जादों आरोमा दा खिन्थु गैया 5 बोसोर बरबाद थगायबाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि बैसोखौ आयुखौ बिदिजोंनो धंस खालामनानै गावस्रा क्षमतानि राजनितिसो खालामबाय दा बेफोर मुगै सुगै अयनाय बेबायदिजों जानाय नङा बेखायनो दा नैबे MP इलेक्शनाव जों दा जाय माबाखौ केन्डिडेटखौ होबाय खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारीया जाहैबाय बिराद गोरों मानसि आरो गोदो BLC निबो नेतामोन ओमफ्राय BTC नि डिपुटि चिफ जाबाय एकर्डबो खालामदों गासैबो आयेन कानुन संबिजित मिथिजोबगौ जहा BTC खौ बासायनांगौ दा BTCआ एकदम थेर बेथेर जालांजोब्बाय मोनखानाय 16टा डिपार्टमेन्ट जोंनि क्षमताखौ आसाम गभर्नमेन्टनो हरनानै दा जोंनि एकदम BTC खौ बिथाङा धंस खालामबाय बेगेंजों बिगुरजों हारा स्राव जेबो गैयै हाल्लां हाबतां बेबायदि अबस्थायाव लाबोबाय आइफोर आफाफोर जोंनि थैजों जोनोम होनाय आइ आफा रायजो राजाफोरनि जिउ दान होनानै बुख्रुब सुख्रुब जानानै खुना खुनि जानानै जेल जा हाजतआव थानांनानै गामि सावग्लुं जाजोबनायनि उनाव आन्दोलननि गेजेरजों मोनबोनाय BTC खौ दिनैहाय आसाम गभर्नमेन्टनि खुंगिरिफोरनि आखायाव बे UPPL सरकारा फाननानै जोंखौ लाजि फोनांबाय आरो बेबायदि BTC जोबस्रांनायनि राजनिति खालामग्रा नेताफोरखौ दलखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा निमाहा होनायनि खोथा गैया जोंनि जिउ दान होनाया आद्रि जागोनायफोर आफाफोर जोंनि मुंख्लंफ्रा जोंखौ साव होगोन थांनानै थानाय बे आइ आफा रायजो राजाफ्रा नंखाय बेदर जौ थाखा फैसा लानानै थगायसुला राजनिति लिडारफोरखौ सहाय खालामनानै BTC खौ फाननानै जानायाव मदद होबाय होननानै जोंनि शहीदफ्रा जोंनि मुंख्लं जोहोलावजोफ्रा जोंखौ साव होगोन ओंखायनो दिनै जोङो BTC खौ बासायनांगौनि थाखाय हाग्रामा महिलारिजों गसंफिननांगोन UPPL खौ जोङो फोजोबनांगोन जोंनि जातिनि मान सन्मान राजनैतिक क्षमताखौ हमथाफिननो थाखाय जोंहा खामानि मावनांगोन मानगोनां आइफोर आफाफोर बिब' बिनानाव नोंथांमोन दिनै बेवहाय नोंथांमोननि बे एलेकायाव एफा बुरजा मानसिफ्रा जइन जाफैबाय बेयो मोनसे जोंनि हान्जानि थाखाय गिदिर मोनसे देरगाथाव बाथ्रा नोंथांमोननि दिनै बेवहाय जइन जाफैनायखौ नुनानै गुबुन गुबुन ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्राबो जोंनि बे BPF हान्जायाव गावबागाव हान्जाखौ नागारनानै लासै लासै जइन जाफैबावगोन नोंथांमोनहा बयबो खामानि मावलायनांगोन एरियाखौ साफा खालामनांगोन
इलेक्शनखौ गोरलै लानानै जेबो लाब गैया जोङो देरहागोन होननानै गहैले थायोबा जोंनि शत्रु हान्जाया जोंनि बिरोधी हान्जाया जोंनि आजोला जोंनि बिदा फंबायफोरखौ बायख्रुब बायख्राब खालामनानै जाहो लोंहो जौयै बेदरै जोंखौ गोदौ ग्लाब होनानै आन्दाय होनो हागौ बेखायनो जोङो दिनैनि दिनाव हारि आरो बिटिसिखौ रैखा खालामनांगौनिसो राजनिति खालामनाया जोंहा जिहेतु देरसिन आरो बे जोङो एकमात्र बिपिएफनि दारैसो मावफुंनो हागोन जाफुंहोनो हागोन बेखायनो नोंथांमोनहा बिपिएफखौ देरहाहोनांगौनि थाखाय लिडारफोरल' नङा दैदेनगिरिफोरल' नङा कर्मिफोरल' नङा साधारन आइ आफा रायजो राजाफ्राबो आन्दलन समनि मोनसे आवाजजों जेरैहाय रायजोफ्रा गिज्जाब ओंखारनानै हारिनि दावहायाव बारसोमदोंमोन बेबायदिनो दिनै बेखौबो हारिनि दावहा होननानै साननानै लानानै बिपिएफजों गिज्जाब बारसोमफानांगोन आं बेखौ खावलायहरनाय जाबाय दा जिखि जादों आं गोलाव खोथाखौ बुंनो सानला दा नोंथांमोनहा थांफिननांगौ आंबो थांफिननांगौ जों बयबो थांफिननांगौ गावबागाव खामानि दङ आसा खालामबाय दिनैनि बेवहाय फैनाय आइफोर आफा रायजो राजाफ्रा थैयै अरै जिउयै माहामै बिपिएफआव सिथाबनानै खामानि मावनो होननानै जिहेतु ओंखारबोबाय आरो बेनिफ्राय उल्था मोखां जानानै नायफिननायनि बाथ्रा गैया दिनै जायफोर बिथांमोनहा जयेन जाफैबाय बे जयेन जाफैनाय बिथांमोनखौ बुंनो हागौ इउपिपिएलनि मानसिया दा मोनायाव गाबोन फुङाव मालाबा बेलासियाव फैनानै बुंनो हागौ जायफोर बिपिएफआव मैया जयेन जाहैदों बिसोरनि अरुणोदय आसनिखौ दानना होनाय जागोन बिसोरनि पिएमएवाइखौ दानना होनाय जागोन होननानै सिगिनो हागौ खबरदार आइफोर आफा नोंथांमोनहा गिनांगौ जेबो गैया जोंथ' होनदों जायफोरनि न'फोरखौ दाननानै होनाय जादों बे दानजानाय मानसिफोरनि लिस्टखौ जों लाखाजोब्बाय आरो जोंनि सरकार फैनाय समाव जों बिथांमोननो गासैबो न' होनायनि बेबस्थाखौ खालामफिनजोबगोन जायफ्रा दानजाबाय बिथांमोननो जों होफिनगोन ओमफ्राय मोनसेया जाबाय मा अरुणोदय आसनिखौ सिगियो बिसोरो जायफोरा इउपिपिएल बिजेपि गारनानै बिपिएफआव थांबाय बिथांमोनहा अरुणोदय आसनि दंबा बेखौ दानना होगोन होननानै सिगियो खिन्थु गिनांगौ रायजोफोर बेवहाय जेबो गैया मानो अरुणोदय आसनिखौ सेलेक्सन खालामनानै होनायनि मालिकआ एमएलएफोरसो आइफोर एमएलएफ्रासो डिसि अफिसाव मोनसे सेलेक्सन कमिटि दङ जेसेबां दरखास्त थांबाय बे दरखास्तखौ एमएलएफ्रासो सेलेक्सन खालामनानै होयो दा बिसोर दाननो हाया आरो सोरखौबा जोंनि मानसिखौ दानदावोबा आंथ' बुंखाबाय बेसोरथ' बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनफ्रा लिडारफ्रा गावबागाव बिसि गावबागाव फिसा गावबागाव बिब' बिनानाव बिमाफोरनि नामाव होलानानै लादोंना गभर्नमेन्टनि गाइडलाइनाव बे गैया खिन्थु गभर्नमेन्टनि गाइडलाइनाव मा दं बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारफ्रा गावनि बिसिनि नामाव बिमानि नामाव बिब'नि नामाव बिनानावनि नामाव होनानै लानो मोना खिन्थु दिनै बिथांमोना होनानै लादों दा जोंनि मानसिफोरनिखौ दाननाय लोगो लोगो बे बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनफोरनि बिसिफोरनिया दानजाजोबगोन आरो मोनफ्रोमबो गामियाव जिहेतु मेम्बार चेयारमेन दङ बे मेम्बार चेयारमेनफ्रा जेराव बिसि फिसानो होनानै लादों जोंनिखौ सोरनिबा सासेखौ दाननाय लोगो लोगो आङो बिसिनि गामि बिसिनि मेम्बारफोरनि चेयारमेनफोरनि बिसिनि लिडारफोरनिखौ सासेयाव 10 जन बिसिनिखौ दानना होगोन ओंखायनो गिनांगौ जेबो गैया बिसोर दाननो हाया सिगिगोनल' खारन जोंनिखौ जै सासे दानबाय बिसिना 10 जन दानजागोनखौ बिसोर मिथिगौ आरो दाननो हानाया रबिराम नार्जारिया हायो होनना मिथियो बिसोरो आरो बेखौ एदावनानै लानाय नङा बिसोरो ओंखायनो गिनांगौ जेबो गैया दा सोरबाफोर फैनानै दङबा अरुणोदय आसनि मोननाय दानगोन मागोन होननायखौ आसि बिमा खिन्थागा न' नोङो होनना बुंखा आसि बिमा खिन्थानानै मिथिबाय आसि बिमा खिन्थानानै न' नोङो जाम्बा होनना बुंखा होमबा दा बेनोसै रायजोफोर आङो बारा गोलाव खोथाखौ बुंला बेखिनिखौ बुंनानैनो आसा खालामबाय दिनैनि बे मेलनि गेजेरजों जायफोर बिथांमोन दं साफा बिपिएफनि दावहारु सेना बाहायनि आरो दावहा एमपि इलेक्शननि दावहायाव जों बारसोमनो थाखाय दिनैनिफ्राय साखाफारा जाबाय आरो नोंथांमोनहानो बे इलेक्शनखौ देरहा होगोन बेखौनो आसा खालामनानै बयनिसिमबो अरुणोदयखौ दाननो आच्छा नै आरोबाव अरुणोदयनि खोथा माला मोनगोन माला मोनबावगोन होननानै सोंबाय थायो नालाय
अरुणोदया खननै मोनखांबाय अरुणोदय 1 अरुणोदय 2 आरो अरुणोदय 3 फैगासिनो दं एमपि इलेक्शननि उनाव दा अरुणोदय 3 जेब्ला एमपि इलेक्शननि उनाव फैगोन होनबा बेखौ सिलेक्शन खालामनायनि मेम्बाराव कमिटियाव आंसो थायो चेयारमेन मेम्बारफोर थाया ओंखायनो बे समा जेला फैगोन होमबा मोननांगौ जायफोर दाख्लै मोनाखिसै सिगांनियावबो मोनाखिसै सेकेन्ड बारनियावबो मोनाखिसै एबार थार्डआव फ्राय मोनहैनायनि लामाया आरो थाबावगोन ओंखायनो खबरदार दा जिहेतु कमिटियाव आं थागोन आं सहाय खालामगोन आइफोर आफाफोर मिथिबाय এইবার आं सहाय खालामगोन नोंथांमोनहा एप्लाइ खालाम एमपि इलेक्शननि उनाव फैगासिनो दं बेवहाय आंसो होनो हागोन बे उकिल फुकिलमोनहा होनो हाया खोनाबाय दा बे जिनिसखौ नोंथांमोनहा गोसोआव लादो दा बेनोसै आं गोलाव खोथाखौ बुंला बेयावनो बेखिनिखौनो बुंनानै बयनिसिमबो गोरबो गोसो सिंनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आरो साबायखरखौ जासिहरनानै एसेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों